नै ओंखाम जानो जाबाय जोंना दे कफि आगै मोनजासिगोनबा जिरायदो आगै पुरा स्पेसियल कफि माबायदि मोनदों बिराद गोथाव ना मोजां मोजां थारै नै थोरसि खुरियाबो सनानि गोजा गोथाव गोथावथारनाय माबायदि मोनदों मोजां मोनदों बिराद गोथाव मोनदों ना जाखादों मोननायनि जाना लाखादों मोननिफ्राय मोननाय रोंला आङो मोननैनि मोननाय जादों जाखांसिगोन आरोना गाइस मिनिस्रुलाय माबा जानाया स्लिम स्लाम जाखांजोब्बाय नै आं बे जाखाबाय जाजोब देहायाव फैफिननो मोनगोन ना मोना मेथाइखौ माव जाखांग्रोमोना बिदि जायगायाव खनो मोनजानायखाय बिदि रायखायो आरो रायखायो नै जोंना मेदामा गावयें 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 होनना रायबाय थायो जोंखौ सान्दुं गोसा जाबाय गाबखायो एसे खादों जादों इसोर इसोरो नै गायाव दङ ना नुवा नुखाय एदाव लाबाय रुसबाय जाबाय जाबाय ओइ ओमफ्राय मानो फैखो रुमाव खारलांबाय दायो ओइ किजों मानो फैदों बारथिंबाय दङ दयो इमान बुरजा फैदो सुक्लेदा जोङो स्टेसनाव फैबाय लोगोफोर थांनो ओंखारबाय जोङो दे थेंक इउ दे चक्लेट होनायनि थाखाय थेंक इउ जासिबाय दे नै नै कामाख्या नैबे आदाया सोनिया दोनफैदो आरोना बिराद गोजोननाय मोनबाय दोनफैनायनि थाखाय थेंक इउ जासिबाय आङो ओमफ्राय नै राहुल बर'आबो दोनफैदों ओमफ्राय नै अरुण बाबा बिसोर थांफिनसिगोन दा साथामबो गुवाहाटीनिनो जानानै दंखायो नोंथांमोना जोंनि सिमेन्टसाफोरनि सोरबाफोर फैनो लुबैयोबा आरो फैनानै उसुबिदाफोर जायोबा आंनो कल खालाम अरुण बाबाखौ आं बेयाव दं आरो आंजों बिदा सनि दं राहुल फंबाय दं जोङो नोंथांमोनखौ जेसे हायो हेल्प खालामगोन आरो थेंक इउ गोजोननाय थाबाय एसपराव जोंना गाइस मोनफैबाय गारिया गारि लायबासो मोनफैबाय ट्रेना जोंना एथिं गाखोनांगोन हालायलायदो गाइसफोरा जोंना गारि गोलावा ओमफ्राय थांनो गालांबाबायमोन बाय बाय मालाबा फैफिनगोन बाय बाय राहुल बाय बाय दे बैयाव गाखैगासिनो जाबाय मोनबाय सासेया हियाव दं दे गाइस आयु सोरनाखैलाय गिदिराव गथ'आ बारा मोदायबायसो सुरुगासिनो दङ सिमेन्ट सापरि मोनफैलायबाय खब्ला खब्लानो जों दा थांबाय थानोसै आरोना न'आव मोनहैखासिगोन जोङो आंनि मेगनखौ नाया मानो उथेथेनो